मिरामासिया खिन्थु औ नोमफेलाय रफिखानाय बेदरा जाफै फिसा नों संनाया मावदाङा बाहाय ओंखामसो बिफैदों नोङो सानसेमानि ओरैनो थायो ना खामानि ना दामानि जेबोखौनो मावा उदां जानाय खालि बेरायनाय बेल'सै आरो मा रोंगौ सान हाबबानो ओंखाम सोरांबानो ओंखाम आरो मा दङ बे ओंखामनि सारालाय ओंखामसो बिफैदों नोङो साला सैमा मबाइलानो सानसेमानि थायो आरो बे ओंखामसो बिफैबावदों बे साला संनानै जा गाबागाव होद आइ ओंखाम उखैबाय होनदों मा बुजिथारा एसेबो मा खालि मबाइल लानायनि थाखाय रायबाय थायोबा नोंसोरलाय आंखौलाय ना नोंलाय माथो दिरुन मबाइलखौलाय बन्द' खालामैना कम्पानियाव थांनानै हायोब्ला दङब्ला नोंहा आरे मा बुंदों नोङो लाबोनानै लाबाय एसे मोजाङै मबाइलफोरखौ लायनानै सलायना मा सम गैथारि टाइम टेबोल गैयि मा मबाइल सलायबाय थानाय सानसे थालला मबाइलानो बेस्थ' थाबाय थायो माथो गामाखालि नोंखौलाय ओंखाम जानाय नोंखौबो थाबखौनो बिया दिनलाय मा खोनावो नोंलाय ओंखाम उखैदों होननायखौ बुजिया नामा नोंलाय ओंखामा मा बिबानो मोनजायो नामा टाइम गैथारिनो आं रबट नामा जे सुइस थुबानो ओंखामा सफैगोन दानो ओमफ्राय नों अबेनिफ्राय फैदों बेखौ खोन्थाग्रोलाय दानो आंनो नोंखौ आङो दहायनो थाब फैनो थिनखादोंमोन अहाय नोङो सुमसिनानै सैमा बांग्रा बायदि दासो सफैदों नोङो मा नांगौ नोंनो आंखौ जेरावखि थाङा बेरायहैबाय आरो लामाफ्राव अ राबाय नालाय खोथाखौ गिदिर बुंनो रोंदों आरोना नोङो राबाय नालाय मालाया गिनानै न' सिं एरसोबायनानै दङ कर'ना भाइरास जादों माबा जादों होननानै आरो नोंहा बाव बेरायनाय न' आथिङा दानस'जागोन बेथा मोजां जानोबा जायाबा बेबायदि लामा सामा जेरावबो बेरायहैलाबायग्रा नोंखौ न'आव सोनो बाबाय आङो बेथा नों मोजां जानोबा जादों मोजां जायाबा मालाया बन्द' होननानै लेखा फरायदों माबा फरायदों नोंहा खालि बेरायनानै मा मोनजादों सोर मा मोनजादों बेरायनानै नोंखौ लेखा फरायनो थिनदों लेखा फराय मानो फरायाखै नोङो मबाइला लादो खालि पाबजि ना लेखा फरायदों ना मा फरायदों खामानि दोंसेबो मावा बेखार होननानै ओरैनो न'आव थाथो जे बन्द' मोनदों माबा मोनसे मावगोन होननानै सानदोंमोन हनै सम जाबानो सिखारनाय सम जाबा जानाय आरो सम जाबा बेरायनाय बिदिनो बोरै जानांगौ नों गाबोननिफ्राय ओंखारलांबावो नों गाबोन जुदि ओंखारलांबावोब्ला नोंखौ मोसौ गलियावसो दोनगोन आङो नोंहा बे न'आव जायगा गैया नोङो जागोन थांला आं गाबोननिफ्राय ओंखामाल' लाबोदो नोङो थाबनो आरो बेदर नङाबा ओंखाम जाया आङो बे गथ' सासेखौ मा खालामबावगोन आङो खोथा फंसेबो खोनासंथारला बियो फिसायाबो फिफा जेबो बुंनो रोङा फिसालायाबो फिसाला बिदिनो फाव सावलिया जाजोब्बाय बिदिनो लेखा फराया मा फराया एसे मोजां बन्द' मोनदो खमसे खमथ' न'आव थानानै लेखा फरायबाय था माबा मोनसे जागोन सानदो माबा मोनसे खालामनो सानदो लेखाखौ मोजाङै फरायाबा बोरै मा खालामनो सानदों बियो गथ'आ फिफाबो बिदिनो फिसालायाबो बिदिनो नाय बेखारसो जालांसिगोन बिसोरो जानोबाल' ओंखाम गोथाव नांगौ बिसोरनि फिसाखौ मालाय गथ'फोरा एसे मोजां फरिखायाव पास खालामदों मोजां नाम्बार लाखिनानै बिसोरो लेखाखौनो दाङा खालि मबाइलखौ देखुमासो होजोबनोसै आं दै गुदुङाव रुनानै होजोबगोन आं र' बिसोरखौ नायनो बाथारबाय आङो बिराद इन्टारेस्टखा फिल्मा दिनै नायनो बिराद मोजांखा एकदम बिराद इन्टारेस्टिंखा ओइ थिंख्लि मासेबां सावनो होननायखौ नोंलाय गासिबो सिमाखौलाय थाइस गैयानो मिनि थादों बे बाखौबा नोंहा मा जाखो ओमफ्राय मा नायनायखौ माखौ दिसलाय मिनिग्लाबायदों फाग्लि बायदिलाय आंहा सिनेमासो नायदों दा रिमटा हगार जायगाया आखिरा नायनोसै मालाय सिनेमा नायनायाव माबा जाफैथारबाय बियो उरखावा गावहाथ' मोनसेबो मोजांखौ नायनो रोङा मालाय नायबाल' डिस्टार्ब खालामफैबाय थायो हगारदो जायगाया आखिरा नायनोसै मालाय नायबाल' डिस्टार्ब खालि बियो जोबखासिगोन ना बेखौ नायगोन र' ये मा बुंबावदों बियो नांगौ सिंखिल गायदे बेफोरबायदि सिरियाल नायनाय मा मोनो नोंसोर मा मोनो नायनोबा जों बायदि खेलाफोरखौ नाय फां फुं जाला माला सिरियाल सिनेमा नायलाबाय थायो नायनोबा सिनेमा एक्सन सिनेमाफोरखौ नायनांगौ ना बुलायलायनाय गोनांखौ खालि जाला माला सिनेमा सिरियाल नायै टाइमफोरखौ बरबाद खालामो लेखा फराया गारा सिनेमा नायबा हादों बिसोरला खामानि मावा दाङानो सिख्लिख्लिनो बारनासो जौरमागलां दानो फिउनो नोंहालाय मालाय नायबाल' डिस्टार्ब खालामबाय थायो आंखौ बारनानै जोगो होनदोंना नोंखौ बाबानो खोन्थागोन आङो मालाय नायबाल' डिस्टार्ब खालामफैबाय थायो बे साला गावथ' मोजां नायखायानो हगारदो आं हगारबावाखै नोङो रिमटालाय आगै सना थिंख्लि गायदे ससमिस नों मा होननाङो मालाय नायबाल' डिस्टार्ब खालामफैबाय थायो थां नों आइजों खामानि मावफै थां उन्दै मानसिया बारा सिनेमा नायबाय थानो नाङा मेगन गाज्रि जायो ओरैनो ससमिसखा आरो बांसिन ससमिस जाबावगोन नोङो थाइब्रै थाइबा सयथा जासिगोन नोंनि मेगना र' बेखौ नायग्रोजोबनो जोबाखै जोबखासिगोन थांदो थां आइजों खामानि मावफै थां आं खेला नायसै खेला बिराद गाज्रिखा बे खाजया मालाय नायबाल' डिस्टार्ब खालामफैबाय थायो सानफ्रामबो बियो गावहा रायजादों खोमा आइजों ओंखायनो आंखौसो डिस्टार्ब खालामफैलायबाय बिसोरा सैमाया साला थिख्लि गायदेखौ रायनानै थिनहर मारनो हाथारबाय आङो
एसे उदैनि उखैनायफोरखौ गोजोन होनो थाखाय कमेडि फिल्मफोरखौनो नायनोसै आङो र' खेला नायनो होननानै थगाय हरजादों साला आंजों सामफ्रामबो सिरियाल सास बहुनि सिरियाल माबा कुन्दुलि भाइग' माबा कुमकुम भाइग'नो मा मोनोसै बेखौ होनानैलाय जोंबायदि जानांगौरा जोंबायदि आयदै मेगनफ्रानो आलौजोब्बाय बे हराव कम्पिउटार नायनानै खामानि मावबाथाय बिदिनो मेगना आलौजोबथारो आंहा खामानियाबो मावाब्लाबो जाला नालाय माथो खालामबावनो लकडाउनाबो माला खुलिगोन जारलासो जाथारबाय आङो कम्पिउटाराव खामानि मावै मेगनफ्रानो जासिनायलांलासो बे बोराय बैसोआवलाय मा कम्पिउटार नायबावनो आंलाय गथ'फ्राबो स्कुल गैयिजों जाबजों बिदा बिनानाव नांलायलायबाय थायोसो स्कुलफोर थाबा एसे स्कुलाव थांनायजों जाबजों बावगारलायो अफिसनि टेनसनजों न'नि गथ'फोरनि टेनसनजों खानायासो गुग्रुंलाजोब्बाय आंहा आरो ओरैनि फारसे दांखोलोदो सानफ्रामबो राखाव रासि बुंबाय थानाय रावखौ खोनासंनोनो हाथारला आङो बाबा आदाया आंखौ सिनेमा नायहोआखै आंखौ होखाबाय थादो सिनेमा नायनायाव है मामि मा जालायखोब्रा नोंस्रालाय माखौथो नांलायबाय थायो आदाया आंखौ बारनानैबो जोगो होनना बुंदों बाबा आं मोनथिगैया न' आदा अरायनानै होखा मालाय नायबाल' डिस्टार्ब खालामफैबाय थायो बियो सानफ्रामबो दोद मामि हामा आदायाबो नायनो लुगैयोना सानैजोंहा माथो ज' जिरायनानै नांलायलाया जाखो मानोथो नांलायलायबाय थायो नोंसोरलाय बेनो नांलाय गोरोबा बेनो आंखौ गोरा खोथा बुंबाय थायो आंखौ बारनानै जोगो होनना बुंदों दासो आं मोनथिगैया आदाखौ रायनानै होखा फै बाज्राय फै आंनि खाथियाव फैलाय आंखौ बारनानै जोगो होननानै बुंदों बियो हारावरावनो आं मोनथिगैया आदाखौ रायग्रोहै दानो थ' मा जाबाय थायो नोंसोरो आंखौ बारनानै जोगो होनदोंना बियो बेखौ दिनै रायखागोन आङो बिलाय नायदो महाराजिया आथिं थिखोलायना नायगासिनो दङ मालायखौ होखारहरनानै मा जाबायलायखो थङालि थिख्लिगाय दे मा जानोसो होनदों दा मा बुङामोन नोङो आंखौ नोङो जेबो बुङि बायदि मोनगासिनो दंथारोना नोङो बाबाखौनो लाबोखाबाय आङो नोंखौ रायखासिगोन दा मा बुंदों आङो नोंखौ मा बुंदों आङो मा जानला माला फैनानै बक्स बिलायखै नोङो गायदे देनो नुदों बाबा मा बुंबाय थायो बे आंखौ गायदे बुंबाय थायो बे आंखौ बिनि आंखौ गायदे होनै गायदे जालांसिगोन आङो माबा रायखा आं मोनथिगैया रायाबा दिनै ओंखाम जाखाया आङो आरो ओंखाम उखैखायाखै होननानै बुंना नोङो नों ओंखाम जालाय मा जाखोसै नों बेदर बाहागोखौ हाब मोनजाजोबगोन जाबानो जायो थोआखैबा नों जिया नालाय आं जानोसै नोंनि बाहागखौबो गाबोन फुंसिम थाबा बे सेवखाखागोनसो ओरैनोबाबो गारखागोनसो सेवबा आं जाखासै जादो जागोनथ' मानोथो बाहादों नोङो ओमफ्राय जागोनथ' आं जागोन हामालै बाबा मा जाबाय थायोब्रा नोंसोर सानैयालाय मानो इसेबां नांलायलायबाय थायो सानैल' मानसियानो आं माला नांलाया बेजोंलाय नोंखौ दहाय रायाखै नामा नोंखौ दहाय बारनानै जोगो होननाया इये मा होनखोलै बे गायदेरेनो आंखौ माला बिदि बुङा गोदा सोरा खोथा बुंलाबायदों बियो गायदेरे थिख्लि नों दहाय बुङाखै नामा बुंनानै बावदो नोङो बुंनानै बावदो साला आंखौ दहाय बारनानै जोगो होननानै बुंदों आरो ससमि सय बेटारि मा बेटारि जागोनबो होननानै बुंदों बियो आंखौ आं मोनथिगैया माबा रायाबा बेखौ मानोथो नोंलाय बिनानावखौनो रायबाय थायो होमबा बाबा हामाना बिनानाव उन्दैखौ रायबाय थायो बियो बिदि बुंनो नाङाना नोङो जामोथां माथां दाबो बुजिया बि एफाब्रा लेखा फरायलायनानैनो थोद बाबा आं रायाखै होनदों आं फैनानैसो आङो खेला नायनोसै होननानै बुंदों आङो बेखौनो माबा एरनानै खोन्थालायबाय बियो नोंनो एराखै माथो आङो नों बिदिनो बुंखाथारदों नोङो आंखौ दाना बाबा फैनायखाय नोङो बावफादों नोङो मा रायखा बाबा आं मिथिया थोद नोङो बारा थें बुंबाय थानो नाङा नोङो खुसिया थांनो नोङो थानो ओंखाम खुरैलाबायदो ओंखाम जानोसै दे आइ जाबाय नोंसोर दानो बारासो रायलांसिगोन दादायाबो नोंखौ रायाखैना नोंखौ अनोसो मानोथो खेला नायनो होननायखौलाय मानोथो होआखै जानांगौ नोंबो दे फाला बदल नायलायलाय टिभि गंसेखौलाय अबावथो गंनै गंथाम टिभि मोनगोन आलदा नायनोलाय आं होगोन होननानै बुंखादोंमोन माथो र' होननानै बुंखादोंमोन ना आङो बेखौ आं नायजोबग्रोनो बिनि उनाव नों नायदो होनना बुंखादोंमोन ना नोंसोर आंखौ रायबाय थानानै होखाबाय थादो इया बे खुसिंग्राया मा जाबाय थादोंब्रा बेलाय दद होग्रागोन आं नोंखौ दावराव खालामबाय थादों बे साला थानो ओंखाम खुरैदो आंखौल' रायो खालि आंखौ सैखियानो रावबो खारनोसैसो आंबो बे न'निफ्राय
हामालै बाबा नों मानो बिदि बिनानावखौ एसेबां गोरा गोरा खोथा बुङो बिनानाव सासेखौनो बिदि एसेबां रायो होमबा नोंबो अननांगौसो चक्लेट होफैनांगौ माबा होफैनांगौ हा उन्दैसोना बेलाय बेखौ नायनो लुगैखागोन ना हा मानोथो एसेबां रायबाय थायो जाखो नोंबो आं रायाखैलै बाबा आं रायाखै नोंखौ सयथिबा रायथाराखै बेखौ बे नोंखौ ओरैनो एरनानैसो खोन्थाहैदों बाबा दे बिमायाबो ओंखाम खुरबाय खोमा फैदो जाहैनोसै टाइमाबो जाबाय थग्रो थांगासिनो दं आङो सिख्लिख्लिकाय रेडि सोसमिसा आंखौ रायदों होननानै खोन्थालायलायदोंमोन साला बिफानो साला गावसो दाना लाजिफोनांहर जाबाय आंजों साला आइजों रायजानायनि रागाखौ थिख्लिनिसो जावहरग्राबायलां थोद ओंखाम उखैबायलै बेदर ओंख्रिजों सेब जागारना उन्दुना पाबजि गेलेनोसैलाय दसे आगै सना नोंनि बेदर बाहागाथ' आंनिसो खाना दिनै नोंथ' जाखाया दिनै आगै जाबानो जायो राबालाय बेदरा नैबे थोरसि मोनसेनि आंनि नोंस्रा बेखौ जानोबा जाबाय मोनसेखौ नैबेयावलाय आंनि जेब्ला आं होखालांबाय मासेखौ जानायखौबा खम नंथारा बियो रायनोखौबा हागौ बेदरखौबा नांगौ बेनो दे जाबायना फिसाफोर दे जादो माबार सिरि सिरि उन्दुहैदो मोनाबायबो बेदरालाय नैबे थोरसि गंसेनि आंनि जोब आं बेखौलाय रावनोबो होआ नोंसोर साथामजों बैखौ राननानै जा जालै जा दे बाबा हा माथो होनबाय थादों जाखो सिरि सिरि जाबाय थाना मेरलाखा गासिबो फैजोब्बाय ना दे बिफाया बुसिन जिरायदो आं राननानै होनोसै अखानायै बोथोराव थाब थाब उन्दुनांगौ दे बिदिब्ला जिरायदो बिफा दे होमबालाय बिमा रानना होदो नै सासेयाबो दाउखौ मासे गोजोन जायोनो जोंहा बैखौ जानोसै साथामजों राननानै बिनिलाय मालाथो बे बुस्थुआ थोफेरो बिनिलाय बिदिनो नांखागौ बिदिनो जाखायो बियो रायनोबा हासो गारगौ बिनानावखौ जानायावबा फुस्लाय फुस्लाय जानो गोरोंथार थोद जाम्बि आइ जाम्बिलाय बेदर जाबासो एनार्जि जायोनो ओंखायनो जानांगौ नोंस्रा मोदोमफ्रा बांद्रायबाय ओंखायनो बारा जानो नाङा एसे एसेल' जा आंहा मोदोमा फिसा नालाय ओंखायनो मोदोम जानानै एसे माबा मोदोमखौ गिदिर खालामनांगौ ओरैनोबा WW गेलेहैनायनि खोथा दङ जाम्बिलाय नोंनि WW गेलेहैगोन ना माथो फुङाव 10ता 9ताबासो सिखारोलाय दे जादो माबार माखौथो एसेबां रायलायबाय थाखो जानाय टाइमाव मारा एसेबां रायलायबाय थानो नाङा दे जादो दे बिदिब्ला नायगिरि नोंथांमोन जों ओंखाम जाग्रोदिनि मोनाबायबो ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालामदो हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामदो आरो नोंथांमोना नायनानै जुदि मोजां मोनथारदोंब्ला जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो जों बेबायदियैनो फेमिलि भिडिअ लाबोनानै फैबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय था बिदिब्ला गाबोन लोगो मोनफिनसिगोन गोजोन्थों नोंथांमोन गाबोन लोगो मोनफिनगोन गोदान भिडिअनि सायाव बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों बाय बाय ओइ थिख्लि गायदो बाय होनो बाय